Mama, Papa. Good morning everyone. Nơi Huy lại về lời chào các bạn anh ơi. Điều tiêu hai. Ayo gili thar. Oंखाम थफ्ला फिसाजो नोंथांमोना दिनै आंनिफ्राय माखासे खोथा मिथिगोन आरोना जेन'बा आंनि फिसाजोखौ आङो डिउटियाव लाबोयो बेनिफ्राय माबायदि खामानि मावो सोर लायो बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो फिसाजोआ माब्ला देरखो माब्ला जोनोम जाखो नोंथांमोना सोंहरदों नालाय थ' आङो दायो नोंथांमोना खोन्थालांसै आरोना फारि फारि हेल' हाय होन खुगाजोंबो होन Hei, rồi bé phải mình cứ nào đi con đi mình lưng bài, đi lưng được mà bạn, nó khay mà chừng vậy, hả? Má đúng à? Biết rồi, cứ nhung mà thử men là đúng không? Nè, chocolate mình bé mà, chocolate, wow, sữa này, thân chocolate, no, thân bữa nga, tại yang नोंथांमोननो आंनि नोंथांमोननि सोंनायनि फिननाय होनो फैबाय आरोना आंखौ गथ' गोरलै लानानै माबायदि खामानि मावदों होननानै पार्लाराव लांफायो डिउटियाव लांफायो स' गथ'खौ बबेयाव दोनो होननानै आरोना आङो मामाखौ आंनि फिसाजोखौ लाबोफायो आङो डिउटियाव बाट आंनि लोगोनि पार्लार नालाय बेनिफ्राय मावग्राफोराबो गासिबो बर' गोजा हिन्जावसाफोर माबा दङ मा होनो साथाम दङ बेनिफ्राय आंनि लोगोजों साब्रै बेनिफ्राय आंजों साबा जायो आरोना माबा मा होनो आंनि फिसाजोखौ जायानो फ्रि जायो बेनो लायो आरोना हमो हेल्प होयो मदद होयो आरो नोंथांमोना सोंदों आंखौ बबेनि होननानै एक्सुवेलि आङो उन्दैनिफ्रायनो दिकेजुलियाव देरबाय बेनिफ्राय दिकेजुलियावनो फरायबाय बेनिफ्राय बिनि उनावहा जेब्ला आं कलेजावहाय फरायो अब्ला जोंहा आइ बाबामोना क'क्राझाराव फैबाय आरोना ओमफ्राय सेकेन्डारि पास खालामखांनायनि उनावहाय डिग्री एडमिसन लानाय जायासै आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय मा होनो बेंगलराव फैबाय बेंगलराव फैनानै बे सोलोंनायानो मोजां सोलोंना लाबाय ओमफ्राय सोलोंखांनायनि उनाव बिउटिशियान कमप्लिट जाबाय आरोना कमप्लिट जाखांनायनि उनावहाय बिदिनो रायलायबाय आरो एरेन्ज मेरेज खालामनो ओमफ्राय दा आंबो एग्रि जाबाय बेनिफ्राय जा फैयाबो थाब लांथारनो आरोना बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा ओमफ्राय दा इयावनो आङो हाबा जाहैनाय जाबाय आरो माबायावहाय गगामुगावहाय ओमफ्राय दा गगामुगा हाबा जाखांनानै दा हाबा जाखांनायनि उनावसो मिथियो नालाय लाइनखौ मा खालामगोन माब्रै खालामलांनानै रायजो जागोन थ' आङो डिसाइड खालामबाय दा जेबो राहा गैया बेनिखायनो बेंगलराव फैफिननाय जाबाय आरोना बेंगलराव फैफिननानै जा दायो नै जों हौवा हिन्जाव दायो स्टार्ट रायजो जादों आरो दायो मोजां हेपि फेमिलि खालामदों माखासे सोंदों नोंथांमोना सम बेनि फिननायखौ होनो हायाखै थ' दायो होनोसै माने आंनि फिसाजोआ माब्ला देरखो माब्ला गथ'नि बिमा जाखो बिदि जादों आरोना फिसाजोआ 1.5 बोसोर जाबाय दाहालागै गोबावानो जाबाय बेनिफ्राय आङो जोबोद मोजाङैनो जोनोम होनो हादों आरोना बे फिसाजोखौ नोंथांमोननि बोर गामिनि आरो जोंनि गामिनि आंनि सिनायनाय गासै जाय सिनायनाय बे बिथांमोनानो आंखौ बोर होदों आरोना जेब्ला आङो प्रेगनेन्ट टाइममोन अब्ला बयबो बोर होदों आंखौ मोजाङैनो जोनोम होनो हाथों होननानै आंखौ बहुद मानसिनि बोर लानानै आं बेखौ जोनोम होदों आरोना न' हस्पिटाल माने आं हस्पिटालाव आङो थांलांलायनाय जायाखै आरोना आं न'आवनो जोनोम होदों दिकेजुलियावहाय आंनि आदा देरसिननि न'आव आरोना स' जोबोद गोजोनथाव 23 फेब्रुवारियावहाय आं बेखौ जोनोम होदों मा होनो फुंनि 9टायाव ग्रोब बियो जोनोम जादों आं जेबो खस्थ' मोनाखै आरोना जोबोद गोजोनथाव नर्मेलि जादों आरोना आंनि फिसाजोआ गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम फिननायखौ आङो होनो हानायखाय आं गोजोननाय मोनबाय एसेयावनो नोंथांमोना मा सानोसै रिप्लाय हरबानो जाबाय आरोना स' नोंथांमोना माबाफोर सोंनोबा सोंनो हागोन बिनि उनाव आङो मेसेज कालेक्ट खालामनानै आङो उनावहाय रिप्लाय होगोन आरोना जेब्ला आं सम मोनो अब्ला मानो होनोबा आङो फुंनि 10टानिफ्राय लानानै मोनानि 8टासिम आं डिउटियाव थायो बेनिफ्राय न'आव थांनानै आरो ओंखाम ओंख्रि संनाय मा होनो गथ'खौ थुखैनाय मानाय आरो आंबो दुगैनाय बहुद गोबाव जायो आरोना थ' सम मोना आरो बेनोसै आंनि खावलायनाया आरोना आंनि बुंनाया आंनि बिबुंथिया स' नोंथांमोना हाजासे सापर्टआव था जेब्लाबो बिदिनो भिडिअसफोरखौ नायलांबाय था नुलांबाय थागोन मा फै फिसाजोआ
마. sợ con trai. Bố bể bây giờ. Bố bể, bây giờ ăn gì ạ? Hay. Chúc ăn. Ý chính sự. Đây này, con thằng sini. Bukan, thằng hàng bao này. Con hàng bao. Con thằng sini. Tadi jalan sini. Jangan apa ini. Thằng sini đâu này rồi. Kenal थांनो होनबाथाय बहाबा थांनो थाबायनो होनबाथाय सिगां गाव खारफालांगोन आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगो मोनफिनगोन थाबैनो गाबोन समनि आं भिडिअ लाबोयोब्ला